मेडाम जय हिंद खुलुमबाय मेडाम दिनै आरोबाव भिडिअ कलनि गेजेरजों आंनि मोननैसो सोंथि बे सोंथियानो जाबाय आइजोफोरनि सायावल' दिनै नों सासे हिनजाव मानसि दिनै सासे हिनजाव मानसियासो आइजोनि दुखु सुखु आरो आइजोफोरनि बागै बाथ्रा बुंनो हागोन दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव दा मेडाम कुइसन सोङिनि आगोलावनो आंनि फंनैसो बाथ्रा खोनासंग्रो जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि दुखुनांथाव मैयाबो तामुलपुर बगाजुलियाव दैसायाव दुगैनो थांनानै गथ'फोरा बमा मोनबोदों बेनिफ्राय बेफ्रुनानै सासे गथ'नि जिउ खहा जोंनि बर' समाजनि गेजेरावसो बेफोरबायदि जाथाया जाफ्लेबाय थानो मोनो मोनसेनि उनाव मोनसे जोबोद दुखु मोनदों बेनिफ्राय सानै इउटुबार रिल्स बानाय इउटुब बानायथ' गावसोरनि बिसि फिसाय संसार जानायावनो गोबां दावराव दावसि खालामजोबनानै लादों बिसोरनि भिडिअफोरखौ नायथावथारा जानानै दङ फेसबुकनिफ्राय लानानै इउटुबनिफ्राय लानानै बिसोरखौथ' मा होनना बुंनो जियानो जा दा मेडाम कुइसना बेनो फार्स्ट कुइसन खोनासंनानै ला आइजोआनो आइजोनि सुथुरमार नामा आं गोबां बाथ्रा बुङो दाखालि बावै जों सानैजों संसार जाबाय संसार जानाय लोगो लोगो आइजोआसो सासे आइजोनि सायाव बाथ्रा बुंग्रोदो बेखौ सासे हिनजाव मानसियासो बुंनो हासिगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन आङो ओरैबायदि आइजो माहारिखौ जोंनि बर' समाजाव ओरैबायदि दुखु खस्थ' खालामनानै संसार जानायखौ नुनो मोनो सान्दुं गोसानिफ्राय लानानै लामा दथायाव खामानि मावनायनिफ्राय लानानै दाउ दाननायनिफ्राय लानानै बेनि गेजेरजों उन्दै उन्दै सिख्ला गथ'फोरा ओरैबायदि ससियेल मिडियायाव गाज्रि देखायफैयो गाज्रि ड्रेस गाननायजों लोगोसे गाज्रि भाषा बुंनाय मोसाथिंनानै देखायनाय लेथ्रा मोसानाय लोंनानै दा सासे आइजोआसो बेफोरनि सायाव बाथ्रा बुंनो हागोन नोंसोर माबायदि नुयो बेफोरबायदि सिख्ला गथ'खौ नुनानै खुलुमबाय नोंथाङाथ' गोबां गेदेर सोंथि सोंबाय आंनाव मानो होनबाथाय आइजोआनो आइजोनि सुथुर बे खोथाया सैथो नंगौना नङा होननानै दा आंबो जुदि दाखालि बावै जों सानैनि संसार जानायनि थासारिखौ जुदि नायोब्ला आङो सैथो होननानैनो सानना लानांसिगोन मानो होनबाथाय जों सानैनि संसार जानायाव खायसे खायसे आइजोआनो ससियेल मिडियायाव फैनानै माने गोबां गाज्रि राव बाहायनानै माने असनमान खालामफैनायखौ नुनो मोनदों आरो नाथाय आंनि बायदिब्ला आइजोजों आइजो जोङो मा खालामनांगौ जोङो सापर्टसो होलायनांगौ मानो होनबाथाय सासे आइजोनि दुखुखौ सासे आइजोआसो मिथिनानै मोनो गुबुनाथ' मिथिनानै मोनाना अब्लाथ' सासे आइजो जानानै जोङो आइजोनि दुखु दाहाखौ आइजोआसो बुजि मोननांगौ आरो दा आङो समाज जोंनि थासारियाव दा आङो नुनो मोनदों आरो जिबायदि जाथाय जागासिनो दं दा नोङो हाबा जाखानाय बा हौवाफोरजोंबो दा गोबां सिख्लाफोरा खायसे खायसे सिख्लाफोरा माने रायलायनानै न'खर संसार सेफायलायनाय माखासे जाथायफोर जानायखौ नुनो मोनदों आरो नाथाय माने बेफोरबायदि जाथाय बा थासारिखौ जोङो मा खालामनांगोन माने हौवा मानसियाथ' बारा बुजिनो रोंखाया दे नाथाय जोङो मा खालामनांगोन आइजोआनो जोङो बुजिनानै लानांगोन आरो न'खर संसार थाखानाय मानसि न'खर संसार थाखानाय मानसिखौ जोङो जुदि बिनि न'खराव जुदि जोङो हाबसननानै होयोबा सासे आइजोआ माबायदि दुखु मोननो हागौ बे बाथ्राखौ जोङो साननानै नायनांगौ आरो बे बाथ्राखौ साननानै जुदि जोङो नायोब्लाथायथ' जोङो बेफोरबायदि थासारियानो जानाय नङा आरो माने बेखायनो दा जोङो आइजोआनो आइजोनि दुखुखौ बुजिलायनो रोङाब्ला जों बेफोरबायदि जाथायखौ आरो समाजाव जाबाय थानायखौनो जों नुनो मोनगोन खनले खनले जाबाय थानायखौनो नुनो मोनगोन बेखायनो माने आइजोनि जिउआ माने एसेबां सहस बा गोरलै नङा आइजो जायोबाथाय गोबां दुखु दाहा सहायनो गोनां जायो मालाबा जिउनि हान्थिनायाव जोङो हारसिंबो जोङो मा खालामनो गोनां जायो जोङो दावगानो गोनां जायो नाथाय सासे आइजो जानानै मालाबा जोङो हास्लाबा जोंनो सासे लोगोबो नांगौ जायो आरो आंनि बायदिब्लाथ' मा जानांगौ सासे आइजोआ आइजोनि सुथुर जानाङा आरो मानो होनबाथाय सासे आइजोनि दुखु दाहाखौ सासे आइजोआसो मिथिगौ नालाय माने आइजोजों आइजो जोङो मा खालामनांगौ थुलुंगा होलायनांगौ सापर्ट होलायनांगौ आरो बेबायदि सोंखारिलायनो नाङा आरो माने आइजोजों आइजो बांसिन जोङो नुनो मोनोना आइजोआनो आइजोनि खानाय सिननाय आइजोआनो आइजोनि सोंखारिनाय आइजोआ आइजोखौ बुजायनांगौ आइजोजों आइजो बुजायलायनांगौ आरो ना नोंनि साननाय बायदिब्ला अके ओमफ्राय नेक्स्ट कुइसन उन्दै उन्दै बिनानाव मोना दिनैनि दिनावबो नुनानैबो नुयै बायदि जागासिनो दङ ससियेल मिडियायाव गोबां गाज्रि ड्रेस गाननायजों लोगोसे गाज्रि बाथ्रा बुंनानै होख्रावथिंलायनानै मोसालायनाय
नाथाय माखासे आइजोफोरनि लाइफआ ओरैबायदि खस्थ' दुखु दाहाजों सान्दुं गोसायाव खामानि मावनानै जानो गोनां जायो बेफोरखौ बिसोर बुजिनानै मोनाखै मा बुंगोन आंनि बायदिब्लाथ' माने आइजो जानाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा आरो जोबोद खस्थ' जोबोद दुखु दाहा बेखायनो माने बेफोरबायदि ससियेल मिडियायाव माने गाज्रि गाज्रि मोसानायनिख्रुइ गाज्रि गाज्रि ड्रेस गानना दिन्थिनायनिख्रुइ जोङो बांसिन जों मा खालामनांगौ गावनि थांखियाव जोङो सौहैनो नाजानायखौसो जोङो नाजानो नांगौ आरो मानो होनबाथाय जोङो हमना ला जोंनि लाइफखौ जोङो साननो नाङा दि आंनि लाइफआ दा सिख्ला समयाव बिराद आलो गोजोनै बिमा बिफानि न'आव जेरैबायदि जों आलो गोजोनै थादों बा देरदों लावदों उनावबो बेफोरबायदि जागोन होननानै जों मालाबाबो जोङो साननानै लानो नाङा आरो माने माब्ला मा समाव सोरनि जिउआव मा जाथाय जायो बेखौ रावबो हमनानै मोना आरो बेखायनो बैफोरबायदि परिस्थिति बेफोरबायदि थासारिजों जोङो जुजिहैनो गोनां जायोब्ला जों मा खालामनांगोन निजेनि आथिङाव गसंनानै बा निजेनि फरायनाय जायखिजाया खामानिखौनो जों मा खालामनांगोन रोंगौथि खालामनानै लानो नांगोन आरो नों मालाबा समाव हाबा जानायनि उनाव नोङो सानै गथ' मोननायनि उनाव नोंनि हासबेन्डआ मायबा मोनसे जुदि जखम जानानै मायबा थैनानै थाङोब्ला अब्ला नोङो बे संसारखौ जुजिलांनायाव होमबा नों माबोरै जुजिलांगोन जुदि नोंनि आखायाव जेबोआनो गैयाबा नों जेबो रोंगौथियानो गैयाब्ला नोङो बे सानै गथ'खौ फेदेरनो बेसेबां खस्थ' जागोन बेसेबां दुखु दाहा जागोन अब्ला जोङो बैफोरबायदि थासारिजों जुजिहैनो गोनां जायोब्ला अब्लाथ' जों निस्सय जानांगोन गोख्रों जानांगोन बा निजेनि आथिङाव जोङो गसंनानै लानो हानांगोन निजेनि आथिङाव गसंनानै जुदि जोङो लानो हायोबाथाय जोङो बैफोरबायदि थासारिजोंबो जोङो मा खालामनो हागोन फेस खालामनो हागोन नाथाय जोङो दा सम थानायावनो गावनि जिउखौ दानानै लायाबा सम थानायावनो जोङो लेखा फरायनानै लायाबा सम थानायावनो जोङो गावनि थांखिखौ होसोनायनि गारै जोङो ससियेल मिडियायाव जोङो मोसाथिंनानै थायोब्लाथाय जोङो इयुनाव जोङो बांसिन जोङो दुखुसो जोङो सहायनो गोनां जागोन बेखायनो आं उन्दै उन्दै बिनानावमोनखौ आंनि बायदिब्ला आरो सोरबा बे बाथ्रा बुंनायखौ हयथ' गासिबो मोननो हागौ दाखालिबावै सानै सिख्ला गथ' आरो माने डक्टरेटखौ लानानै आदा जेम्सनि बाजैया डक्टरेट जोंनोबो डक्टरेट खालामनो फैसा गैया फरायनो ओरैबायदि इनसाल्ट खालामदों माने आंखौ बेबो सानै सिख्लायासो दा बिसोरनि साननाय हनाय बिसोरनि मेन्टेलिटि आइजोफोरा मानो बेफोरबायदि मा सानो मा बुंनो सानो आंबो नुदों बिसोरनि भिडिअखौ जेनेबा फेसबुकाव बिसोर फैनानै बिराद माने मालायनि लाइफखौ बिराद इन्जय खालामनानै मजाक खालामनानै माने सासे इनसानखौ सासे आइजोखौ माने अमा बुरिजोंबो रुजुलायनायखौ आंबो नुदों आरो माने सासे मानसिखौ जुदि मासे जुनादजों रुजुलायोबाथ' बिराद माने नेहाथ साननाय आरो मानो होनबाथाय सासे आइजो जानानै जुदि आइजोनि दुखु दाहाखौ जोङो मा खालामनांगौ हेफाजाबखौसो होनांगौ सापर्टसो होलायनांगौ आरो बेयाव माने अमा बुरिजों रुजुलायनाया माने बिराद नेहाथ साननाय आरो आंनि बायदिब्लाथ' माने मानसिखौ सोरनिबा लाइफनि जाथायखौ मिथिया गारानो बिनि दुखु दाहाखौ बुजिया गारानो आंखौथ' बिसोर सिनाय मोनालासिनो सासे आइजोखौ फैनानै अमा बुरिजों रुजुलायनाया माने बिराद नेहाथ आरो गोरोन्थि आरो माने जों हौवाफोरासो बुंबावा नों मा मटिभेट होनो सानो माबायदि जानांगौ आइजोफोरा आरोबाव आंनि बायदिब्ला आइजोफोरा माने बेफोरबायदि सोरखौबा ससियेल मिडियायाव फैनानै सोंखारिलायनाय जानो नाङा आरो माने मानो होनबाथाय जोङो आइजोजों आइजो जोङो बुजिलायनांगोन जोंनि दुखु दाहाखौ जोङो मा खालामनांगोन जोङो रायलायलायनानैसो जोङो शेयार खालामलायनाय जोङो जानांगोन बा हेफाजाब होलायनायसो जानांगोन आरो खिन्थु बेफोरबायदि माने आइजोजों आइजों सोंखारिलायोबाथाय जोंफोरनि आइजोनि जि प्रब्लेम दा समाज ससाइटियाव आइजोनि माखासे प्रब्लेम जानानै दं बे माखासे प्रब्लेमखौ जोङो समाधान खालामनो हानाय नङा जुदि आइजोआनो आइजोखौ सोंखारिलायोब्ला आइजोआनो आइजोखौ जुदि हेफाजाब जुदि होलायाब्ला अब्ला जों आइजोनि गोबां माखासे प्रब्लेम दं माखासे इसु दं बे माखासे प्रब्लेम इसुजों जों आइजो माहारिया मालाबाबो जों मा खालामनो हाया उदां जानो हानाय नङा अब्ला मेडाम मायबा बुंनो दंबयो जोबनायाव आङो बेखौनो बुंगोन जाहाथे दा आइजो माहारिनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंबाय नालाय माने बेखौ गोबां आइजोआनो सोरबा गाज्रिबो मोननो हागौ बेखौ गाज्रि मोननो नाङा मानो होनबा सासे आइजो जानानै आङो आइजोनि जिउआ माबायदि दुखु दाहाजों जिउखौ बाबेंलांनो गोनां जायो हारसिं जायोब्लाथाय जोंनि सेराव जोंनि दुखु दाहाखौ रावबो सोंफैग्रा मानसि गैया नोंहा मा जादों मा जायाखै जोंखौ खबर लाग्रा रावबो मानसि गैया बेखायनो बेनि थाखायनो आइजोनि बेफोरबायदि दुखु दाहा थासारिखौ नुनानैसो आङो उन्दै बिनानावफोरखौ बेफोरबायदि गाज्रि माने
बानायालासिनो गावनि जिउनि थांखिखौ होसोग्रोनानै जाहाथे जोङो खुसियै सान्तियै जिउआव माबा मोनसे प्रब्लेम जायोबाबो बे प्रब्लेमजों जोङो जुजिनो हायो बेफोरबायदि जानो हानाय बायदिसो बे बाथ्राखौ बुंदों आरो बेखायनो आंनि बाथ्रा बुंनाया सोरखौबा दुखु होब्ला आङो निमाहा गोजोननाय थाबाय मेडाम जों सानैजों जुलि जाबाय जुलि जानानै वारसो जुद्धसो जाबायमोन जुद्धसो जाबायमोन मेडाम आंखौ लोगोफोरा एदावदों नोंथ' जुलि जानानै जुद्धसो खालामबायमोन माथो होननानै जोंनाव माने एदावलायो नालाय हाबानि लाड्डुआ बोरो भाई जुद्धसो जाबायमोनलै इसेयावसो बासायबाय होनना जोंनि लोगोफोरा एदावो जेबो नङा मेडाम बेफोरखौ जेबो गिनाङा जेबो गिनांगौ गैया जों दिनै गोजान गोजानाव दङब्लाबो जों खाथियावनो दङ जेबो साननांगौ गैया गिनांगौ गैया भगबाना जा खालामो मोजांखौनो खालामगोन जेबो दुखु जानाङा आंखौ साननानैबो आरो जेबो साननाङा नों नोंनि खामानिखौ हाजासे गोसो होनानै मावलां दुनियाया गोबां बाथ्रा बुंगोन जों सानैखौ बिसि फिसायनो सानैजों भिडिअ लाबोयो कुइसन सोंलाय मालाय खालामनानैबो होनना बुंगोन नाथाय गोबाङा गोबां बाथ्रा बुंगोन गोबाङा नोंखौ गोबां नायनो बागोन आंखौ नायनो बाग्रा मानसिया नोंखौबो नायनो बागोन नोङो बेफोरखौ नायनाङा नों नोंनि खामानिखौ गोसो होनानै बिखाफोर दोननानै सिगांथिं थाबायलांबाय था आरो नोंनि खामानियाव नों बांसिन फकास हो आरो नोंनि खामानिखौ नों बेसो जेसेबां हायो एसेबां गथ'फोरखौ मोजां खालामनो नों नोंनि खामानिखौ मोजां मावलां आरो बेसो जेबो गिनाङा जेबो साननाङा अब्ला मेडाम जय हिन्द